So hello लोगोफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनदों। बे समाव नोंथांमोन बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअ ब्लगाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। So बे समाव लोगोफोर दासो अखा हाखांनानै नागारदों, बिराद अखा हादों। दायो अखा हाब्लाबो जों मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोखि ना, टट' भारा लाबाय। So जोङो न'खरनिनो माने मा होनो बिदिखौ जामाय दर्शन फैदों आरोखि। स' बेयाव दाय थांगोन। स' बेयाव थांनायखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय भिडिअनि गेजेरजों बे गोदान मोनसे ब्लग भिडिअखौ लानानै फैबाय। स' आसा खालामो नोंथांमोना नायलांगोन आरोखि। स' नायलांबाय थादो लोगोफोर, ना मा होनो, आं खोन्थालांबाय थागोन। स' बिराद हाब्रु जाजोब्बाय लामाया अखा हानानै नै ओरैबायदि हाब्रु जाबाय। जोंहा टट'आं नै फैना दंफैयो। स' नै दै गोजा, बाइकजोंबो थांजाला। मानसिया बुरजा दंबावोमोनलै, ओमफ्राय दा जोंल' जासिगोन साथामसो। मोजां दा साला? मोजां। आच्छा जोंना बेनिनो टट'आ गामिनिनोखा, बेखौनो जोंहा भारा लाबाय आरो। दायो जोङो टट' गाखोबाय। सिगाङाव अमाया जलायस्राव नेथ'नोसै। थांगासिनो दं फै नै जों खारबायबो गारिया न'निफ्राय। मानसि फैबावनांगौ दं आरोखि। हाब दाना फैबावसै आरोखि। बोनोसो हागोन ना हायाब्रा साइलां? बोनो हागोन ना हाया? सोर सानै फैनोसैनो जलायस्रिसिम। औ दायो थांगासिनो दङ जोङो। मामि माहाय थांनो नोङो? बबे हाबायाव? मा जायगायावब्रा? रायमोना। आच्छा दायो थांगासिनो दङ। अखा हानाय गासिबो दिगदारजोब। उखुन्दै माबोरै दंब्रा? मा रोखोम मोनदों नोङो उखुन्दै टट' गाखोनानै? हा नामखौनो उखुन्दै दोननाय जाबाय बिनिखौ। उखुन्दै बायदि स्रो स्रो गोमोरलाङो नालाय। थांसै। स' दायो थांगासिनो दङ जोङो। माने बिराद हानो नागिरदों आरोखि ना। जोङो लामा थांगासिनो दं दायो। सायाव गाखोनानै दङ। एक्सुवेलि टट'जों गाखोनायाव माने बिराद इन्टारेस्टबो दं आरोखि ना। मोजां बार मोनो। एक्सुवेलि गोलोम बोथोरफ्राव साबसिन जायो आरोखि। दायो जोङो गामि थांगासिनो दङ। माने बारस'नाय लामाजों जोङो हाबबाय।
दायो बारस'नाय लामाजों हाबबाय बे मोनसे गामि बर' राभा गामि आरोखि थाइजौ बिफां गय खान्थालजों बुंफबनाय बे गामिया बिराद मोजां बिदिनो दै दङ दै बोहैदों दायो जोङो थांगासिनो दं नोंथांमोननो खोन्थालांबाय थाबावगोन आङो स' नायलांबाय थाबावदो लोगोफोर लोगोफोर दुब्लिया माइ गायजेनबाय खासिया मामा मामि हेनटेन स' दायो नायदो बिराद मोजां समायना नुबाय दुब्लिया दायो जोङो खासा लामाजों हाबलाबाय अन्थाइबारिजोंहाय माने एसे गोजान जायो नालाय ने बारस' फैबाय जोङो मा बुस्थु बियो लामाया गाज्रि नालाय दै थांखादों स' लोगोफोर नायदो दुब्लिया बेसेबांबा समायना रमायना जाजेनो हमबाय मिथिंगानि समायनाया जोंनि गोसोफोरखौ रंजाहोयो लोगोफोर बिराद मोजांनो नायदो ने अखा गोगोम हानायखाय चारिय'फाले गासिबो दै दंजोबो सोरबा सोरबा खासिया माइ गायबाय हनै बिराद मोजांनो स' बेनो लोगोफोर बेवहायनो जों फैदोंमोन माने ओरैनो फिसा खालामनानै बानायबाय आरोखि बिराद अखानि बोथोर हाब्रु दैब्रुनो स' बिदिनो जालांबाय थांबाय आरोखि दायो जोङो हाबानिफ्राय न'आव फैफिनबाय फैगासिनो दं बा थांगासिनो दं लामायाव दं आरोखि बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय स' हामबाय होनो लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय स' दायो सफैबाय लोगोफोर माने ससे थाबायबोबावबाय फैयै फैनानै लामा ससेयाव जोंहा
बेटारियानो जोबबाय टट'ना नारै नारनानै न'सिम सफैबाय आरोखि दायो थाबायगासिनो ससेनिफ्राय न'आव थांगासिनो दं आरोखि स' हामबायसै लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय गोजोन्थों बाय